लोगोफोरा रायलायदोंमोन आसा खालामनाय नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोननि खाथियाव दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जेबो माबा भिडिअ नङा, बियो ब्लग भिडिअ बा माबा मोनसे नुजानाय बा माबा मोनसे भिडिअ नङा बियो। स' लोगोफोर, आं मिथि नार्जारि आगैनि माबाखौसो फंनैसो माने बुंनो होननानै सानदों आरोना। मानसिफ्रा गाज्रि कमेन्ट हरदोंनो, माने हेट्स कमेन्ट हरदोंनो। हयथ' बिथाङा बे कमेन्टखौ सहायनो हायाखैबो जानो हागौ, मानोना बिनि जिउआव दा माबा मोनसे सोलिबाय दङ। फार्स्ट टाइम बेहा बेबायदि माबा मोनसे जेनेबा गावसिनि रिलेसनशिपनि गेजेराव माबा मोनसे हयथ' जेंनाफोर दं जानो हागौ। बेनिखायनो दा माने रावबो गाज्रि हेट कमेन्ट दा खालाम। ओमफ्राय स' आगैया गावआनो माने गावनि भिडिअनि गेजेरजों बुंनानै लाखाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ आरोना। आगैया मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो। बिदिब्ला बे भिडिअखौ आं नोंसोरनो एड खालामना होनोसै। खुलुमबाय रायजोफोराथ' दामानि गोबां आंनि पस्ट नुबाय थादों जानो हागौ इउटुबफोराव, फेसबुकफोराव। बेनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो। स' प्लिज आंनि पस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द' खालामथ'दो अननानैहाय। आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा बेफोरखौहाय। ओंखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि। बे नंगौ, मोजां मोननाय दंमोन। जों दिनै 2 बोसोर बारबायानो रिलेसनशिपआ। आरो हठात आं गुबुनजों हाबा जाबाय। बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय। दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन। मोजां मोननायानो मोनदोंमोन, मोनाखै नङा, बुहुत मोनदोंमोन। खिन्थु माबोरै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला। दा आं हाबा जाबाय। आं मैया हाबा जाबाय। ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया, थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों। थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पस्ट होनायखौ बन्द' खालामथ'दो। आं दा जायजों दं बेजोंनो थागोन, मोजाङैनो थानो नाजागोन आं। थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा। दा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला। जेनेबा आं रावखौ जेबो बुंनो साना, खालि आंखौ जेनेबा आं मा बुंगोन दा, आंहा जेबो बुंनांगौ राव गैया। थेवब्लाबो दिनै हठात बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन। जेनेबा जाहैबाय, बेफोरनो इसोरनि हास्थायनायमोन खोमा, बेखौ मिन्थिया। दा आं जायजों हाबा जादों मोजाङैनो दं, आं हेपियैनो दं। आरो अराय सम मोजाङै थानोखौ आं नाजागोन। आं मिन्थिगौ दा आंखौहाय गोबाङानो गाज्रि मोनबाय बा गोबाङानो सैया जाबाय, नाथाय जेबो नंला। खाफालानो बिदिनो खोमा, ओंखायनो बेखौनो एक्सेप्ट खालामनानै थासिगोन। स' बेनिखायनो प्लिज रायजोफोर, आं रिकुवेस्ट खालामदों आंनि बागै भिडिअ बा शेयार खालामनायफोरखौ दोनथ'दो। आरो जेनेबा आंनि भुल जादोंबाबो निमाहा होदो जेनेबा। ओमफ्राय आंखौ लानानै आरो गोबां आर्टिस्टफोरखौबो गाज्रि बुंदों खायसेया। बिदि नङा, जेनेबा दिनै आंसो बे प्रब्लेमाव गोलैदों। जेनेबा प्रब्लेम माने जेनेबा आंसो आंनि खाफालखौ खालामनानै लादों जानो हागौ, नाथाय गासिबो बिदि नङा, गासिबो मोजाङानो। दिनै आंनि थाखाय गुबुनखौ गाज्रि दाबुं बा गाज्रि दासान। जेनेबा आंनि जानाय जाथायखौथ' आंसो मिथिगौ, बा आंखौ बुंखाबाय जेला आंखौ बुं, जेबो नङा। नाथाय गुबुनखौ गाज्रि दाबुं। गासिखौबो दुखु होदों, जेनेबा बिमा बिफा गासिखौबो। बेसे दुखुखौथ' आं मोनखागोन, बाट थेवब्लाबो आं हाबाखौ जाबाय। आं जायजों जादों बेजोंनो आं अराय सम थासिगोन। आरो आं मिन्थिया आंनि लाइफआवहाय प्रब्लेमखौ आं गावसो लाबोयो ना जानो गोनां जायो ना मा जायो बेखौ जेबो मिन्थिला। बाट दाथ' जि जाबाय जानानै थांबाय। सबनिबो खाफालाव मोजां मोननाय लिरनाय थाया।
जेबो बुंनांगौ गैला खालि आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिबाय आंखौ माफ खालामदो आरो प्लिज आंनि बागै भिडिअ' शेयार खालामनायखौ दोनथ'दो खारन आं थांनानै थानो गोसो माबा मा होनो आं नायनो हाया कमेन्ट बेफोरबायदि नायनो हाला खारन जों ससियेल मिडिया मबाइलजों थाबाय थाग्रा नालाय मबाइल लायाबाबो थानो हाया इउटुबफोरखौ नायफ्लाङो स' गासै स्क्रल खालामनानै आंनि भिडिअ' बेखौ आं सहायनो हायाखै